Hello friends, फरायबाय Bodo info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा गुड निउसआ बेनो आपडेटआ जे नोंथांमोननि साख्रि ओंखारबाय फोरोंगिरि साख्रि टिचार भेकेन्सि एलपि स्कुल बिनिफ्राय यूपी स्कुलनि नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन BTC आव जे नोंथांमोना फोरोंगिरि साख्रि गोबां नेगासिनो दङमोन दा बिनिनो मोनसे अफिशियल नोटिस फैबाय जों बेखौ नायगोन अनलाइन डेट नोंथांमोना 19 जानुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोना एलपि स्कुल आरो यूपी स्कुलाव एप्लाइ खालामनो हासिगोन। दा बेनि सिलेक्शन प्रसेस क्राइटेरिया बोरै जागोन सोर हागोन जों A to Z नायगोन बेखायनो भिडिअखौ नायदो आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो एप्लाइ खालामनो हायो जायफ्रा एलिजिबल जायो। बिनिफ्राय नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट नोंथांमोना जेब्लायबो मोनबाय थागोन। बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा जों फैबाय अफिशियल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट भिडिअ खालामगोन एप्लाइ खालामनाय प्रसेस नोंथांमोना खालामनो हागोन। दा बेयाव नोंथांमोना अफिशियल नोटिसखौ नायनो हागोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो दायो जों नायग्रोनोसै PDF फाइलखौहाय जेराव माखासे डिटेल्सआ फैग्रोबाय A to Z जों नायगोन सिलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन बेनिफ्राय नन BTR आ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेनि सायाव कमेन्ट्सखौ हरखागोन। स' बेखायनो भिडिअखौ नायदो नोंथांमोनाबो गोबां चान्सआ दङ। दा जों अफिशियल नोटिसखौ बेयाव नायबाय आरो बेयाव नायनाय लोगो लोगो नोंथांमोननि बे जाबाय एलपि स्कुलनि आरो बेयाव नोंथांमोननि सेलेरिया जागायगोन 14,000 निफ्राय 70,000 पर मान्थ नोंथांमोना पे लेभेला जाबाय 2 मोनदों। बेनिफ्राय भेकेन्सिखौ एप्रुभ खालामबाय होनना बेयाव बुंदों जे नोंथांमोना मोनदों जे भेकेन्सि हेज बिन एप्रुभ बाय दि फाइनेन्स SIU होनना बुंदों डेट मिन्स एप्रुभ जाबाय आरो नोंथांमोना दायो अनलाइन खालामनो हाबाय। दा बेनि अनलाइन लिंकआ बेनो education.bodoland.gov.in बेयाव फैनाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जाबा नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव सेलेक्ट खालामगोन बा नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन आरो नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ बेनो मेरिट बेसिसआव नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय मोननो हागोन। दा बेयाव साख्रि मोननो बेसेबां क्राइटेरिया लाखिदों बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों जे जायनोखि रिसेन्टलि नोंथांमोना टेट क्वालिफाइड जादों हमना ला आरो लोगोसे सिगांनि जादों जेरै आसाम टेट CTET BTCTET नोंथांमोना जुदि एलपि स्कुल सेक्सनाव जुदि नोंथांमोना क्वालिफाइड जादोंबा बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन। बेनिफ्राय लेंगुवेज वानआव ओरैबायदि बुंदों नोंथांमोना साबजेक्टआ बर' हिसाबै थानांगोन होनना बुंदों टेट हिसाबाव नोंथांमोना जुदि दङबासो हागोन जुदि गैयाबा नोंथांमोना हानाय नङा। एन्ड बेनिफ्राय बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम बे पस्टआव एलिजिबल जागोन नोंथांमोना 1 जानुवारि 2023 खौ लादों। बेनिफ्राय डिसेबिलिटिफ्रा 50 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जायो। दा बेनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे रुल्स खालामदों बेयाव लिरदों बेनो जाबाय जायफ्रानिखि गथ' दङ हमना ला जानुवारि 1, 2021 नि उनावहाय जुदि सानैनि बारा गथ' दङबा बेयाव एलिजिबल जाया होननानै बिथांमोना लिरनाय दङ। देन बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ लिंकआ नोंथांमोना एक्टिभ जागोन लिंकआ बेयावनो नोंथांमोना मोनदों 19 जानुवारि एबा नोंथांमोना गाबोननिफ्राय हागोन 10 AM जानाय लोगो लोगो आरो बिनि लास्ट डेटआ जाबाय 2 फेब्रुवारि नोंथांमोना मोनदों अके 2 फेब्रुवारिसिम नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन अफलाइन जानाय नङा नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय बा नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय जिखुनु जाया नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन आरो बेयावसो नोंथांमोना भेरिफिकेसन खालामजानांगोन। नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामगोन अब्ला नोंथांमोना गासैबो डकुमेन्टखौ साबमिट खालामनांगोन लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय नोंथांमोना डकुमेन्टस भेरिफिकेसनावहाय फिजिकेलि थांनानै भेरिफिकेसन खालामजानांगोन आरो भेरिफाइड जाबाथाय उनावहाय नोंथांमोननि मेरिट बेसिसआव नोंथांमोनाहाय साख्रि मोनगोन बेनो जाबाय रेगुलार फोरोंगिरि हिसाबै नोंथांमोना BTC आव साख्रि मोनगोन। देन बेनिफ्राय मोनसे क्राइटेरिया लाखिबावदों गभर्नमेन्टआ जे जायफ्रानोखि एलपि स्कुलाव साख्रि मावगासिनो दंखायो रेगुलार हिसाबै DEनि आन्दाराव बा BTCनि आन्दाराव बा DEEनि आन्दाराव एबा आसामनि आन्दाराव नोंथांमोना बे पस्टआव एलिजिबल जानाय नङा होनना बुंदों अके। एन्ड बेनिफ्राय मोनसे कुइसन बेनो जाबाय गोबां टेट क्वालिफाइ जानाय दङ BTC आरो नन BTC आव दा खोथाया जाहैबाय नन BTCआ बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना हाया एलपि स्कुलाव आरो यूपी स्कुलाव। स' गोबां गोनो गोथो जागोन मानोना गोबां सोंगासिनो दङ सिगांनिफ्रायनो नाथाय नोंथांमोना टेनसन लानांगौ गोनांथि गैया बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन जे नोंथांमोना साननांगौ हानाय नङा बाट हागोन बेनो जाबाय नोंथांमोना हागोन। एन्ड बेनिफ्राय मोनसेल' क्राइटेरिया लाखिदों जे जायनोखि BTC केन्डिडेट बिथांमोना प्रेफारेन्स 1 हिसाबै बेयाव चान्सखौ मोनगोन हमना ला जुदि मार्क्सआ समान समानबा BTCनिया बेयाव चान्सखौ मोनगोन आउटसाइडना मोननाय नङा। देन बेनिफ्राय एप्लाइ लिंकआ बेनो थाबैनो लिंकआ एक्टिभ जासिगोन 19 जानुवारियाव लिंकआ बेयावनो दङ। बेनिफ्राय फैबाय दानिया क्राइटेरिया स' नोंथांमोननि सिलेक्सन क्राइटेरिया बोरै जागोन दानिया फैबाय मेनाव बेनो जाबाय नोंथांमोननि सिलेक्सन प्रसेस बेनो जाबाय नोंथांमोना जायफ्रा एलपि स्कुलाव साख्रि मावनो सानदों हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना पार्सेन्टखौ मोनदों 50% बाट जोंनि STP आव 45 जायोमोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 5% वेटेज मार्किं मोनदों बेयाव बेनिफ्राय HS निफ्राय लागोन बेनिफ्राय डिप्ल'मानिफ्राय 5% लागोन बेनिफ्राय टेटनिफ्रायसो 85% बेयाव लागोन जायफ्रा टेट क्वालिफाइड जादों बिनि मार्क्सखौसो 85% बेयाव लानाय जादों। बेनिफ्राय नन एसेन्सियेल होनना बुंदों माखासे एक्सट्रा दङ जेरै NCC बेनिफ्राय नोंथांमोननि नेशनेल लेभेलाव स्पर्ट्सनि सायाव बेनिफ्राय कालचारनि सायाव बेयाव एक्सट्रा 5% बेयाव मेक्सिमाम 5 मार्क्स होनाय दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायनानै लायो गासै टटेल 100 मार्क्सनि बेयाव सिलेक्शन प्रसेस जागोन एलपि स्कुलाव।
So बेनिफ्राय जों दायो फैलायबाय बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेजुवेट लेभेलनि बेनो जाबाय इउपि स्कुलाव जे नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जानो सानदों बा एप्लाइ खालामनो सानदों बेनो जाबाय नोंथांमोननि सेम सेलारि 14,000निफ्राय 70,000 मोनदों नोंथांमोनाबो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि क्राइटेरिया बैसोआ 18निफ्राय 45 इयार्ससिम बेनो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाबो आसाम टेट CTET बेनिफ्राय BTCTET क्वालिफाइड जानाय जाथारनांगोन होमबासो बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन बेनिफ्राय लेंगुवेज वानआ बेनो जे नोंथांमोना बर' हिसाबै थानांगोन बा एसामिस हिसाबै थानांगोन बेनिफ्राय बैसोखौथ' मिथिखाबाय बेनिफ्राय एप्लाइ डेटआ गासैबो सेम बेनिफ्राय दानिया फैबाय जोङो सिलेक्सन क्राइटेरियाखौ नायनोसै जे नोंथांमोना इउपि स्कुलाव एप्लाइ खालामबा बेसेबां नांगौ नोंथांमोननि क्राइटेरिया एबा फरायनाया जों बेखौबो नायनोसै दा नोंथांमोननिया सेम बेनो नोंथांमोनाबो डिप्ल'मा थानांगोन बेखौथ' मिथिखाबाय दानिया HS लेभेलाव बेसेबां मार्क्स थागोन बा डिग्रियाव बेसेबां थागोन जों बेखौबो नायगोन दा जोङो सिलेक्सन प्रसेसखौ नायोबा इउपि स्कुलाव हायार सेकेन्डारि पास खालामनाय नोंथांमोना बेनिफ्राय 5% मोनगोन बेनिफ्राय डिग्रिनिफ्राय 5% मार्क्स बेयाव लादों वेटेजआवहाय बेनिफ्राय डिप्ल'मानिफ्राय 5% लादों नोंथांमोननि डिएलएडआनो जा बा बिएडआनो जा बेनिफ्राय फैबाय दाना टेटनि सायाव थ' टेटनि सायाव 80%ल' बेयाव लादों अके 80% बेयाव लादों एन्ड एक्सट्रा 5 मार्क्स बेयाव मेक्सिमाम लादों गासै टटेल मार्क्सआ 100आनो दा बेनोमोन नोंथांमोननिया एलपि स्कुल आरो इउपि स्कुलाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जुदि साइन्सआव जुदि फोरोंगिरि जानोबा BSc नोंथांमोना खालामनांगोन आर्ट्सनिया हानाय नङा बेयाव बुंदों एन्ड हिन्दीया हिन्दीनिफ्राय नोंथांमोना डिग्रि खालामनाय जानांगोन बेखौ बेयाव बुंदों दा बेनोमोन 19 जानुवारि एबा गाबोन नोंथांमोना एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन एन्ड बेनिफ्राय लास्ट डेट जाबाय 2 फेब्रुवारिसिम नोंथांमोना मोनगोन दा बेनो जाबाय BTR गभर्नमेन्टनि साख्रि BTCनि नोंथांमोननि हमना ला नोंथांमोननि फोरोंगिरि बेनिफ्राय नन टिचिं स्टाफ एबा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 फैयोबा थाबैनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो साख्रिनि जेब्लायबो आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हागोन डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना मिथिखागौ जे नोंथांमोननि क्वालिफिकेसन डिप्ल'मा नोंथांमोना एक्सट्रा जि दङ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन